काजलगावआव मोन 22 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फिसिनो थाखाय अमाजों लोगोसे ना राननानै होदों। बिटिआर सरकारनि फोसावजाखानाय मावथांखि बायदि चिराङाव आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप हान्जानि फिसिजानाय अमा आरो ना राननानै होदों। गासै मोन 22 आइजोफोरनि सेल्फ हेल्प हान्जानो फिसिनो थाखाय अमा आरो नाखौ राननानै होनाय जायो। फिसारि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों चिरांनि काजलगाव ना आरो अमाखौ राननानै होनाय जायो। बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म हाबाफारियाव बाहागो लानानै ना आरो अमाखौ राननानै होयो। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय दिनैहाय जों चिरां डिस्ट्रिक्टआव अमाजों लोगोसे ना फिनायनि जि जोंनि आसनि दङ बिटिआर सरकारनि, बे आसनिखौ जों दिनै बेवहाय रानदों। आरो बेजोंनो लोगोसे आङो भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव दिनैहाय चिरां आरो क'क्राझार मोननैबो डिस्ट्रिक्टआव दिनै बोरमा राननायनि हाबाफारिफ्राबो सोलिगासिनो दं। ग'ट फार्मनि जि खोथामोन, बे खामानिया सोलिगासिनो दङ। बेखायनो फैबाय थानाय समाव मोनसे जों आसा खालामदों जे गासैबो जोंनि जि बिटिआराव थानाय आंनि आब'मोन दं, आइमोन दं, बे गासैबो लाइफ स्टक माने जोंनि जे अमा, दाउ, बोरमा फिनानै गोबां रांखान्थि लाब जानायनि जि जों खोथा बुंबाय थादोंमोन, बे गमामायैनो जानो थांगासिनो दङ। आरो बे बोसोराव बहु हाजार हाजार माने जोंनि आब'मोनहा दाउ फिनाय, अमा फिनायनि सुबिदाखौ मोनगोन आरोखि। दिनैहाय जों बेवहाय 22था ग्रुपनो होदों। बेवहाय खालि अमाल' नङा, बोरमानि थाखाय 100निबो एबभ सेल्फ हेल्प ग्रुपनो बेयाव चिराङाव होनाय जादों। अमा माने बे एक्सुवेलि बे कालसारा एसे बेलेग गोदान कालसार। बेखौ जोङो ट्रायल हिसाबैबो जों लानाय जादों। बेनि उनाव जों मेसिभ साक्सेस जुदि जायोबा जोंखौ मेसिभ माने जोङो लन्च खालामगोन होननानै जों बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। बेखौ जोङो आंनि मेगनाव आं जेसेबांसिम मिथिगौ, आं नुफेराखैमोन। खारन बेफोर आसनिया गोदोनिफ्रायनो दङमोन। खिन्थु जों गासैबो मिथिखागौ, 17 बोसोर समाव बिथांमोना 700 क्रर थाखा पेन्डिं खालामना गालांदों। गतिके बे 700 क्रर थाखाफ्रा गासिबो जाख्ल'जोबखानायखा। गतिके आसनिनि नामाव जाख्ल'दों, खिन्थु रायजोफ्रा मोनाखैमोन। बे हाबाफारिया जेरावबो जायाखैमोन। दिनै नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनानै आङो गौरब फिल खालामनो हागोन जे जोङो बिबि 300 होननाय जि माने पलट्रि जोङो जोंनि बिटिआर हालामाव जों दा डिस्ट्रिबिउसन खालामदों। मर देन 5 लेक्स जों दाउ अलरेडि जों बे बोसोरावनो रानदों। आरो बे बोसोराव बे हाबाफारिखौ मोजां मोननानै मानगोनां बिटिआरनि चिफ सारा फिन खेबसेबाव आरोबाव 10 लाख माने दाउ फिसा राननानै होनो नागिरदों। आरो बे दाउफ्रा ओरैबायदि माने रियेलि मोजांखा, थारमाने जोंनि हालामाव गैयामोन। बेखौ जोङो मध्य प्रदेशआव बे दाउखौ मोननाय जायो। बे मेक्सिमाम माने मिनिमाम माने 300 दाउ दैयो आरो माने भाइरासफोरजों जुजिनो हानाय बेहा बिराद केपासिटि दं। दिनै साक्सेसलि बे खामानिया जादों। प्रत्येकथा जोंनि बर' आइजो बा जोंनि बिटिआराव थानाय रायजो राजानि न'आव थाङोबा दिनैनि दिनाव गुफुर दाउ नुनाय मोनो। आरो बे गुफुर दाउआ गासैबो बिटिआरनि। आरो फैगौ समाव बर'बा जेरैबायदि बे काश्मीराव गोलैनानै गुफुर जाजोबनानै थायो, जों लुगैदों बिटिआर हालामाव फुरा माने दाउ गुफुरजों बुंफबजोबथों। आरो बहु बहु रां जों दाउदैनिफ्राय जाहाथे दाउदैनि जि खमिनि बेखौ जों बे बारावनो खालामजोबनो हायो, बे खामानिखौ जों मावगासिनो दं आरोखि। माखासे मानसिफ्रा बुङो जे दाउ अमा फिसिनाय जोङो नखर संसारखौ सुंथानो हाया। दा बेनि सायाव मा? ना, मानसिया हायिनि जेबो खोथा गैया। जों बयबो मिथिगौ, जोंनि मनज बसुमतारी तेजपुराव जोंहा दिनैनि दिनाव वान मान्थआव खमेव 1 क्रर थाखा बिथाङा माने गाहरि फार्म खालामनानैनो बिथाङा दिनै सार्भाइभ खालामदों। आरो जोंनि बर' सुबुं गोबां गामियाव दङ, दिनै 25 लाख, 30 लाख, 35 लाख, 40 लाख पार इयार खामायनाय मानसिया दिनैनि दिनाव खमिनि गैला। बेनिफ्राय बे खोथाया सैथो जे माने अमा दाउ खालामना माबानानै फोथांनानै बै जों जे बेसेबांबा माने रांखान्थि खामायनो हायो, बे खोथाया सैथो। बुंनायाव बुहुत खोथा बुंगोन, खिन्थु प्रेक्टिकेलि बे खोथाया सैथो। लाइफ स्टकजों मानसिया 100 क्रर थाखानिबो मालिक जानो हायो आरोखि।